Logoफोर खुलुमबाय नोंथांखौ ब्लगार साइडआवलाय दोङो आगर गैया आरनाय शुटिंआव थांफानो मोनबाय आङो नायनो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जाबाय जों थियारि जाबाय शुटिंनि एक्ट्रेसफोरा मोनजोबगोन गासिखौबो एक्टर एक्ट्रेसफोरखौ लोगोफोर शुटिंनि रेडि खालामगासिनो दं नै Analisa mini. Hai. Nei, Reima lipstick. Kes. Mana orang kes mana? Nggak makan itu. Pusing kan? Ini ada satu itu. Ayo. Singgau nalia. Singgau nalia. Nali mana kayak ketemu mana? Akhir rozi ko logo mendeng nih shooting-aw failing rol kemarin situasi sangko akai blogger जाबाय नालाय blog लानो फैदों एसेबां बा गोजाननिफ्राय खस्थ' खालामनानै नों गुस्थियाव मा फोनदों आङो लिकुइड माबा लिपस्टिक मा ब्रेन्डनि निउ ब्रेन्ड पुष्पा ब्रेन्डनि नामा पुष्पा ब्रेन्डनि नामा गुस्थिखौ खालामनानै खनसे सोरां नार्जारि ना सोरां नार्जारि ना दिनै शुटिं दं ना शुटिं दं दिनैबो नै दा स्क्रिप्ट एसे बाय हार्ट खालामदों डायलगखौ दिनै एसे माबा मा होनोमोनलाय रिहार्सेल खालामनानै लादों आं ओमफ्राय दा दसेनि उनाव दङ शुटिंआ रेडि जाखाबाय मेकआप खालामबाय नै आदा सोरांखौ गासिबो सिनायखायो ना मा होनो होनबाय नोङो सिनायनायाथ' बिदिनो सिनायनाय जाबाय गासिबो नोंथांमोननिफ्राय अननाय मोनबाय बिदिनो सिनायनाय मोनबाय आरो सिनायजाबाय नोंथांमोनजोंनो दा नै आगर गैयै आर'नाइ खालामफैगासिनो दं माबायावनो लखिमपुर जायगायावनो खालामफैगासिनो दं लखिमपुराव बेयो बगिनरि ना आदसा मिथिजोबा जायगाफोरनि नामखौ दासो गोदान नालाय बे जायगायाव गोदान नालाय ओंखायनो गोजानथारनि मा जायगा होनदोंमोनलाय आंनाथ' क'क्राझार ना क'क्राझार आंना गोजानानो क'क्राझाराव खेबसे थांखांबाय आरो थांखांबायना खेबनैयानो जाबाय बिराद मोजां मोनदों आं आदा सोरांखौ लोगो मोननानै फुरथि नांदो बयजोंबो मिलायसोयो नालाय बिराद फुरथि नांदो उन्दै गेदेर बयजोंबो मिलायनो हायो दे बाय मिस्टार काटिनाक खाट्रानाक नामा काटिनाक ना खाट्रानाक ओइ थांखुना दियो इखौबो ला थांखुना नायखौबो लानाय फट'स थाबाय फट' खायाखै दे गैया रावबो नुखाया सासेयावनो माथो बाप साइज थांगाबालाय नङा गाव थाखाबाय बिमा बिफा इ साथामानोल' सोरनाबो सोरना नोंना रावबो नाया नोंबो नायाथ' आरो आंनिखौ रावबो नाया यासो अफिसियेल लाबावलायदो गोजोन इनियासो चेनेल नामा अफिसियेल लाबावलायदो आना भिडिअ फाग्ला दंबायो बोरैबा मोनसे नुखादो बिराद समायना नुखाबाय आब' आजि बाजैया अति हुन्दर दा देबे थानायबा लाथावथाव नुगौमोन जासिगोन मा होनो लाथावथाव नुयो मालाय मेकआप होबाय देबे दाख्लै बे मालाय देलायखौ लाथावथाव आयु gila nih. Ande kan jibkabai. Pesa gaya nanti kayak dulu sehingga. Ibu gila berarti nih pak. Gila. Pesa gila. Cai. Setengah pesa bisa dia. Oh jane mau mabili nih. Itu bu gila nih. Bibau ibar bibau. Bibau kalau beda ibar. Dia pesa gaya izin kakak. Ini ada kuana nih, lu kenapa tuh berstap semua? Aku tak sebenarnya berarti sebut fute kayak. Ngomong snow tuh motor tak apa tuh. Dongkai ini rakyat na. Ini mati solongkan dongkai ini. Solongkan dong ini. Maya solongkan tuh solonggi. Ini. Iya, bisa ya. Ailes kade mana ilo kayak film baik.
मेकआप मेनानो माबायदिथाय माबा आइलेसाबो नकलि नामाथाय माबाया आथाया आइलेसानो गाबाय थायो जिरायथ'नानै दङ नै दरखंआवनो गासिबो पम्पियाबो सोरदो बेस्थ' नोंलाय पम्पि माबा नायदों जेंगावनि मालाय जेंगावनिखौसो नायो जोंनिखौ नायबाव नायोब्रा नैनिया ओंखारबाय नालाय आं डाइरेक्टनिखौ मोनबाय नोंनिखौबो मोनलांसिगोन लासै लासै श्री माइनावआबो रेडि जानानै थाबाय शुटिंनि थाखाय जायाखैसो नेनानैनो मदार्न बायलायलांसिगोन दा बाजै बाजै जोंहानि आदानि बाजै नोंगौ ada motor. Ada siapa? Ada cinta kayaknya. Pak ini kurang tahu nih. Cinta kayaknya ada. Baru tahu nunggu coba. Lagi. Fotografer mana ada jadi. Siapa saya sorry dah. Musang deh. Musang semua. Iki. Ada motor news मोनबाय. Sub engineering, soil department. Wow. Good job. Soil department undang. Good job. Yeay. Selagi. Orang ini apa lagi? Kandung baru lagi gila ini segala. Selagi. Biasa nih ya. Ketua. Wow, moza kan. Neng mana kan nama? Ulti sendu, ulta. Terus tetua nih. Deba. Halibon. Hinjau lana pi, Hinjau lana pi, Habaya Januari ni 1 तारिखआव मागोनि 1 तारिखआव जोंहा दा जोबथ'बाय जानायनि सम गोरबो खनायाव मा दं आंसो लाना खारदोंमोन लोगोआ लांबाय उफाय गैया आं दा बिराद दुखुआव दं हामबाय नैयाव बुजादोंमोन दोलाबाय आं थांसै दै हा दंमोन एसे आंनि ड्रेसफ्रानो बिराद गोबावजों फैगोन होननानैसो थांखि लादोंमोन आं ओमफ्राय हिनजावखौनो लोगोआसो लाना खारबाय आं हिनजाव मोनैनि दा न'आव फैफिनबाय आं दा थांसै दै बिराद दुखुथिया आं ओंखाम फुखैबाय दै Zombie switchen mulai. Serang deh. Sana ini dam-dum bayo. Sebtobai setengah bayo. Sana ini dam-dum.